खुलुमबाय लोगोफोरा आंनि एसप्लिकेसन इउटुब चेनेलाव दिनैहाय आङो क'क्राझाराव मबाइल चार्जार डाटा केबोल मेम'रि बेखौ लाना फैदों आरो गोबां बुस्थु बासिदों गोदान गोदान माल सफैदों जाहैबाय बेखौनो जासिगासिनो इउटुबखौ नायबाय फंबाया नायबाबो जानला मोनलाखौ फसायखाया होनना फंबाया बेखौ नायबाय गोबां रायलायबाय आरो गुफुरबो दङ गोसोमबो दङ মেমৰি নালাগে নেকি এই দুইটা বিয়া আছিল এইটো অনা নাই মই ইউজ কৰা নাই খালি একদম কাষ্টমাৰ দিছে কম্পিউটাৰত সোমাইছে বাহিৰত লাইট তেতিয়া অন কৰিব তেতিয়া জ্বলিব এটা ফাইভছি না দুইটা দিব নাকি এটা নহয় একটা শিখো আরে এফসি এর পুরো আরো দামি দিব ব্লুটুথ নাইতে নালাগে এটাই চলে স্টেপেনও फैबाय एसे खामानि दंमोन बेंकआव चार्जार लाखांनायनि उनाव बेंकआव फैबाय बिदिनो बेंकआव दसे खामानि जोबखांनायनि उनाव बाजै हटेलाव बिराद गोबावसैमोन आरो बेंकनिफ्राय फैनानै बाजै हटेलाव थांनो नागिरदों आरो जोङो बेंकनि खामानिया जोबनोसै बाजै हटेलाव फैबाय माखौ जायो नोंबा माखौ जानो हा बोरमा बोरमा मोननै chicken ya sosyo na बेदरजों गोबावथारसिगोन नालाय बाजै हटेलाव जायोब्ला जाना फैबाय आरो जोंहा संनाय खावनायफ्रा मोजां बर' गोजा गासिबो मावग्रा दांग्राफ्रानो दे होमबा ना लोगोफोर दोनथ'नोसै